फार्स्टआव बेलाय मुलि दिननायफोरा ज्राव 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 गोलैजोब्बाय खारबाय माबानियाबो खारदों फ्लिपकार्टफोरनि सिङाव थानाया दंजोबदों बाहेराव जों गोदोरफोरनाव आरो ताराफोरा ओरै जाजोबदों सासे बोरायदोंमोन थफ्ला दङ ओरै गारनानै हायाव जांग्ला उन्दुना थायो खायसे उन्दुना थायो हायाव उन्दुबा थारमाने खर'फोरा बिदिङा आरो ओमफ्राय थांबाय सानैजों साला स्कुल थांहां बि स्कुल थांफुनायदों आखाया जालाय जाबाय आङो होननानै हंग्लोब बाल फार्स्ट टाइम लाइफआव आं बिदि मोननाया फार्स्ट टाइम गमा गनानै खोमायाव माइ होबोलाय खोमायाव माइ होबोलाय Onda, maicrofonat.